हामबाय त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरबनो तिनि कायसा तिनि त्रिपुरा हास्टेआव कायसा लाइब्रेरि सिनायनि थाङै दङ आं बायथां 9 हाला आश्रामबारिनि बबाग्रा बिचंजा खरज केन्डिडेट जों ताव फाइसो पैसा खय जेमो इनिसिनि काउंटिं मनो मानसुगो त्रिपुरा हास्टेनि जे 14 लाख त्रिपुरा सारक सिनि बबाग्रा लगी तंनायनै बबाग्रा न नम्बर अफ चॉइस खागायनै ताबुकसिनि जे लुकुरसुना हामजागै जे सुनो आशीर्वाद खालामनि ओ आशीर्वाद ताबुक मेसिन बिसिंग चबजाक तेकिसानि या गलोनो सं साइमाननाय सिनि लुकुरक ते बबाग्रानो हामजानाय लुकुरक उसु जति सुनो हामजाका आबो सं तेकिसानि या गलोनो सं साइमाननाय खाखायो आं सागबाय थां 9 हाला आश्रामबारिनि केन्डिडेट दंगै मो 9 हाला आश्रामबारिओ सिनि बबाग्रानो हामजाकनायाव ते बबाग्रानो हामजागै सिनि थानसानि मारिओ जे गोबां बुट बाय बुट दिनाय रक परक सुनो गोबां खायनो बुट दिखनायनै खाखायो आउन बागिनो संते किचन नलोनो सं हाबैनाय सिनि काउंटिं रूमबो आबोनो तंनाय पाइमानि यागुलो आमोनो सानानु संगो कि बाहासनि जत लुकुरकनो जतनो पिचेन हारमोनी मेडेन खाय तनांथुन केबो बुलाया तकलाया आमहाय नंथुन कारण के आबो कायसा सिस्टेमेटिक साया क्लायो आमहाय इलेक्शन रिजल्ट परे आमहाय वायलेंस माइमानी सो आं आबोनो आने 9 हाला आश्रामबारिनि जत रांसां लुकुरकनो कयनाय आमहाय वायलेंस ता क्लायदि पिच मेंटेन खायतोंदि किन्तु केबो जदि बुखाकाय बुजाकता फायदि आबुलां सानाय जि किन्तु केबो न सिगां ताबुदि जदि केबो नि नपुरो याक्ति साकाय कुन दिनो याक्ति साकाता फायदि जवाबरि फायदि अकमन सानमो संगो खाखायो जों कप्ला एकनाय खायनो हाय 2026 ते प्रमोता सरकार तेसा एदिसो हाफांनो खापिनाय अकमनो सावैनो आनि कक सामरान पारिका जतन हामबाय खुलुमबाय।